अखा हादों सनाफोर मर्निं नै दिनै मोजांथार बोथोरा थान्दा नै एसे गुफुंनायफ्रा मोजां जासिगोन। गारबाय दहाय बांसिन हादोंमोन दा गैथ'ला नै। आंना मैगंआ मोजां जाथारसिगोन अखा एसे मोनस्रोनानै। ओंखामाबो रज'जोब्बायानो नै माखासे जालांबाय खावब्ला सिबला एन्जर राजाया। गायबावनांगौ दङ गासिबो रज'जोब्बायानो। दै सारै होबाय आङो ओरै जोगोनार गोदान गायनानै होबावदों आङो नै फिसा रज'बावबाय खिलिबावबाय। फाथैयाबो नै ओरै सबाय बिमा जाजोब्बाय। भिन्दि नै मैथा ना मैथा बांगाल मोनथाय बे सिनायला आङो जायखिजाया नै बिसोर मोननैयाव मिन्थिला अबे मैथामोन अबे मैथा बांगालमोन। बानलुआ औवा गोलैदेरनानै नै अबस्था सेस थावबो जागोन बेयो बिलाइ गोदान खिलिफिनबावबाय अखानि माबा दै सारै होनायखाय। बारगासिनो दङ नै बिबार मावलिगासिनो नै थागोन ना थाया। नै भिन्दिया दै सारनानै होबाय थानानै मोजां जाबाय ओमफ्राय अखाबो मोनदेरबायना साबसिन जाबावबाय। एखनबा जाबा जाख'नो हालायलायनाय नङा। खुलुमबाय नायगिरिफोर, दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बराय गोदान लाहरनाय थाबाय। आसा खालामो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। मर्निं टाइम जाबाय दा दुगैस्रां लोबस्रां लाखांबाय। अखायानो दाबो हागाया आरोना, अखायानो हागानो रोंला नै हाफिनबावबायसो अखायानो। थ' नायनां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायलांसैलाय आरोना। थ' नायलांबाय था। होननो बे गथ'खौ माला फैखोमाखो थैगोनसो नै गसाय थैगोनहाय बेजों। ग्रिलखौ मानो खेंनानै दोनो? मोनालायबाय सनाफोर नै फुङावनो ब्लगखौ स्टार्ट खालायबाय आङो अखानि थाखायनो बानायनाय जायासै। बेसिबांबा गोबाव उन्दुनानै नै बेलासिनायखाय धुना होनो नागिरदों। थाम्फैयानो बिराद थाम्फै जादों। बै खोरखिनि माबाया पर्दाया मोजां खालायमा। फुङाव स्टार्ट खालायबाय मोनानिफ्राय जागायफिनलायबाय नै। धुना होस्रांनो मोनाबा मोनायाव सुखुवा, बेलासियाव धुना होस्रांनो मोनाबाथाय सुखुवा। ओंखायनो न'आव थांबाथाय धुनाखौ माबाखौ नारेंखल बिगुरखौ लाबोखायो आङो बुरजानो दानफ्लेनानै एसे सावबाय थाबाय। ओमफ्राय अखायानो गारासै सानसे। साहा लोंसै साहा गुदुंनो। खेंलाय मा खेंलाय सासेया बिराद बरफआव दंबायदि मोनथारदों बे थाख्रुबजोबनानै दं गोजांनायानो। लाइट होफै लाइट। खोमोरफिनदो। साहा फुदुंनानै लानोसै। साया गोदौबाय नै आंना गरा गाइखेर साहा लोंसै अखा बोथोरनि। पक'रा गुदुं लायनो बायाबा लायगौसोमोन आङो। सावनोबो बेसन आरि गैया जोबनानै दङ, गाबोनसो लाबोनांसिगोन। अखा बोथोराव गुदुं सावनानै जानो मोजां मोनोना। जेबो गैया सनाफोर जाग्राबो नै बिस्कुटल'। पपकर्न दंमोन सावासै आं। गुदुं लोंसै ओंखाम ओंख्रि संसै। दिनै ना बाथोन आलु भाजा नङाबा आलु बाथोन जानोसै नामा? आलु बाथोन अके। माने बिमायानो साहा फाग्लि जाबाय नालाय फिसायाबो बिमाजों सेर साहा नङाबानो गाइखेर लोंदोंमा होनबाबो लोंबावलायलासो। ओरैबायदि साहानि निसा जाबाय फिसाजोआबो। सासेया जिरायनानै मेथाइ जागासिनो। साहा लोंदों मा? ना बाथोन आलु बाथोन जानोसै गुदुंनो अखा। गावना जोब्बाय नालाय नै सोमनानै। साहा लोंखांबाय सनाफोर ओमफ्राय नै ना एवगासिनो दं आङो। ओरै ओंखामबो जानखाबाय 8:30 जाबाय नालाय टाइमा दसे रेस्ट लानानै। ओमफ्राय आलु बाथोन जानो होन्दोंमोन नालाय आलु भाजा जानोसै होनलायबाय फिसाजोआ। ओमफ्रायनो आलु भाजा एवनोसैलाय आरोना गुदुं जेबो ओंख्रि संला। ओमफ्राय दहायनि ओंखाम एसे दंबावोसो नै
दालिजों संनाय अखा बोथोर गुदुं गुदुं बाथोनजोंनो ओंखाम गुदुं गुदुं बाथोनजोंनो गोथाव मोनो आरोना ओंखायनो बाथोनखौनो संबाय बाथोनखौनो खालायनोसै जोंना सनाया थाबायगासिनो बुरलां बुरलांनो आंना सनाया लोखिया दाङा दे मा दे बेखौ दे ना दहाय अखा हादैयाव जि मालाबानो ग्रिला खुलामोन नालाय थांखोमानानै जा गेलेहैबाय बियो उनाव नुसननानैसो सिखारदो मा अम नम नम नामा नम नम होनदों मा दाङा फैदो नै अखा सारसनजोबनाय नै गिसिथार फैदो आइ दैजि मामि आगैया लेंहर आगैया गेलेथ' आगैजों ओंखाम संदोंना थां आबोजों थांदो दे उथा होनदो दे सना दे नों थाबायनो रोंखाबाय ना दे उथा होनदो जिउ दे नम नम होनलाय दे बाय बाय होनलाय मा बाय बाय होनलाय अखा हादों बाहेरायाव थांजाया आयु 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 माम सं सं मामिया माम सं सं नै आंहा बाथोननि ना एवदों ना बाथोन ओरै खर'खौ बाथोन देनोसै ससे ससेखौ जानोसै नैबे ससे ससेखौ हास'जोबसै खर'खौ जानो बाखायो ओंखायनो बाथोनबासो जानाय जायो नालाय बाथोना जाबाय नै सनाफोर नांना ओरै आलुखौबो एवखाबाय मोनबाथाय जानोसै टाइमाबो 9टायानो जासिगोन थाब जाना बारदावलायनो दाफैखा बेबायदि फिसाजोआ खाथियाव फैदेरनायखौ सायखं नुनानै बारदावफ्लांनायानो फैलायबाय गेलेनाया दसेनो फैलायबाय था होसो सनाखौ होसो बोलो देरसे बा बोलो फेना बुद्रुबाय आयु फेना बुद्रुबाय औ साथा हम बबाव थांनो मा थांला बेरायनानै फैखाबाय ना नोंना लंपेन्टआ बेनो लंपेन्ट बेनो मुजा जाबाय हनै इसोर दे आब' दे आंनि जिउ दा सनाफोर मोनाबायबो आरोना ओंखायनो ओंखाम जानोसै नै जोंना सिथिं सिथाया ना बाथोन ना सैसे आलु भाजा बेजोंनो गोथाव जानोसै आयु ओंखाम सिङाव नालाय ना फबनानै दोनदों आंना फिसाजोआ थ' बेजोंनो गुदुं गुदुं जानोसै आंना आगैमोना आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनथारोनो आरोना लुबैलायथारोनो ओंखायनो मानो नाखौ फबनानै होजोबखो जाया एकदमबारे ओंखाम सिङाव ना फबनानै दोननायानो माला फबा नोंलाय हा गोदोनायाव थे माबानानै लानानै मा थे जाबाय थादों सानदों जानोसै ना बाथोन बढिया
ओरैबायदि टेस्टि जादों रायलायलायासै सनाफोर गोथावानो रायलायलायासै आंथ' माखौ गोथाव मोना गासिबो गोथाव मोनजोबखायो ना जाखोन्दा होफैदों नै आंनो सनाफोर ओंखाम जाखांनानै बासन बर्तन सुनानै लाखांजोबखांबाय मुसारिबो खोंबाय उन्दुनोसै आरोना मोनाबायबो नालाय थ' दिनै भिडिअ एसेनोसै आरोना सनाफोर जायफ्रा आंनि डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय थ' दिनै भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय गुड नाइट मर्निंआव नायबा गुड मर्निं मोनायाव नायबा गुड नाइट बाय बाय होनदो दे बाय बाय